खुलुमबाय। बड'लेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडिय'आव आं ललिता गयारी दिनै मोनाबिलिनि गाहाय रादाबफ्राव दं। बिटिसिनि बारग' एडमिनिस्ट्रेट आइएएस अफिसार राजेश प्रसादआ जोबथा हां लाबाय। दैबानायाव खहा जानाय न'-बांफोरखौ 7 आगस्टनि गेजेरावनो फाहामफिननो गिबि मन्थ्रिया केबिनेट मन्थ्रिफोरनो बिबान होबाय। गुवाहाटीआव 20 कौटिनिबो बांसिन बेसेननि निसा गोनां टेब्लेट हमदों। बिजनीआव सारअन्थाइ गावना सासे आइजोनि जिउ खहा, 2 जखम। रायजोआव संग्रा गेसनि आंखाल जानो हागौ NEPLT-आ फुंगेनाय गैयै सोमावसारदों। श्रीरामपुराव गोबां बिबांनि होबथाजानाय कफ सिराप जब्द खालामदों। खुस्राबारि बड' गोजौ फरायसालियाव बोरसि गाथोननि आदा गोबोरथना हालामारि नैथि खन्थाइगिरि जथुम। ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव गुबुन हारिनो हानि मोनथायखौ होनाय जाया बुंदों प्रमद बर'। दानिया फैदो आबुं रादाबाव। थांनाय 2020 मायथाइयाव बिटिसिनि एडमिनिस्ट्रेट जालांनाय आरो आथिखालाव आसाम सोरखारनि ट्रेन्सपर्ट इरिगेसन आरो सयल कनजारभेसन बिफाननि प्रिन्सिपाल सेक्रेटारि बिबानाव थानाय आइएएस अफिसार राजेश प्रसादआ हरखाबै रुंसारि जाबाय। 1995 मायथाइ आसाम आरो मेघालय केडारनि आइएएस राजेश प्रसादआ 1960 मायथाइनि 1 जुनाव कर्नाटकआव जोनोम मोनदोंमोन। कानाडा रावजों फरायना राजेश प्रसादआ आसामनि गोबां खुंथायारि मावख'आव गोबां रोखोमनि बिबानाव खामानि मावलांदोंमोन। केबिनेट मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्मआ आइएएस अफिसार राजेश प्रसादनि हरखाबै रुंसारि जानायाव गोथौ दुखु मोननाय फोरमायदों आरो आसामआ सासे गोरों मावख'गिरि एबा खुंथायगिरि गोमाजानांबाय आरो खहा जाबाय होननानै बुंदों। रायजोआव गिख्रंथाव दैबानायाव खहा जानाय रायजो-राजाफोरनि न'-बांफोरखौ फाहामफिननायनि थाखाय सोरखारा अनसुंथाइ फोसावनायनि उनाव फैगौ 7 आगस्टनि गेजेरावनो दैबानायाव खहा जानाय गासैबो न'-बांफोरखौ फाहामफिननो बिथोन होबाय गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया सनिबारखालि गासैबो केबिनेट मन्थ्रिफोरखौनो बिथोन होदों। मख'नो गोनांदि रायजोनि गासैबो जिल्लायावनो सासे मन्थ्रिनो बिबान होनायजों लोगोसे बिफानारि मावख'गिरिफोरखौ लोगोआव लाना दैबानायाव खहा जानायफोरनो रायजो सोरखारनि अनसुंथाइखौ होनो थाखाय गिबि मन्थ्रिया बिथोन होदों। बेखौनो मख'नो नांगोनदि दैबानायाव खहा जाजानायफोरनो सोरखारा गानग्रा सि-जोमजों लोगोसे दो-दोख्ला राननानै होबाय। खहा जानाय मोनफ्रोमबो नखरनो राङारि सुंथानाय महरै 3,800 रां होबाय। बेनि उनाव फैगौ 7 आगस्टनि गेजेराव खहा जानाय न'-बांफोरखौ बानायफिननायनि थाखाय सोरखारारि मदद खालामनो गिबि मन्थ्रिया साफ्रोमबो केबिनेट मन्थ्रिफोरनो बिबान होदों। रिपर्ट बादिब्ला बराकनि हाइलाकान्दि जिल्लानि बिबानखौ मन्थ्रि परिमल शुक्लबैत्यनो होदों। करिमगन्जआव बिमल बरा आरो काछारआव जयन्त मल्ल बरुवानो बिबान होदों। बेबादिनो केशव महन्तनो, हजाय उथुल बरानो, नगाव चन्द्रमहन पाटवारिनो, दरं आरो कामरुप उरखावगोरा ब्रह्मनो, अदालगुरि सन्जय किसाननो, तामुलपुर नन्दिता गार'सानो, नलबारि जगेन महननो, बाक्सा रन्जित कुमार दासनो, बङाइगाव डक्टर रनेश पेगुनो, बरपेटा आरो बजालि पीयूष हाजरिकानो, मरिगाव अजन्ता नेउगनो, सनितपुर आरो अशोक सिंहालनो धुबुरी जिल्लानि नायनाय बिबानखौ गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया राननानै होदों। गुवाहाटी नोगोरमायाव 20 कौटिनिबो बांसिन बेसेननि निसा गोनां टेब्लेटफोर हमदों। बशिष्ठ पुलिसआ 27 नं राजा लामायाव सिग्रोमनानै गंसे गारिनिफ्राय 20 कौटिनिबो बांसिन बेसेननि निसा गोनां टेब्लेटफोरजों लोगोसे 2 पेडलारफोरखौ हमनो हादों। बशिष्ठ पुलिस थानानि असि डिम्पल गयारी आरो गुवाहाटी पुलिसनि जयन्त कमिसनार पार्थक सारथि महन्तनि दैदेननायाव अपारेसन खालामना कौटि रांनि निसा गोनां टेब्लेटफोरजों लोगोसे 2 पेडलारखौ हमनो हायो। हमजानाय 2 ड्राग्स पेडलारफोरखौ मणिपुर रायजोनि लेडमिनसिं हाउकिप आरो थांखुनि हाउकिप होननानै पुलिसआ सिनायथि होदों। नोजोर होनो गोनां बाथ्राया बेसोदि कौटि रां बेसेननि निसा गोनां टेब्लेटजों लोगोसे हमजानाय 2 पेडलारनि गेजेराव सासेया पुलिस जवान।
मणिपुर पुलिसनि कनस्टेबल लेटमिन सिंह हाउकिबा बियादै थावखुगि हाउकिबजों लोगोसे ड्राग्स आरो निसा गोनां टेब्लेटनि सुरां फालांगि खालामदों। रिपर्ट बादिब्ला मणिपुर पुलिसनि कनस्टेबलआ निसा गोनां टेब्लेटफोरखौ मणिपुर मरेनिफ्राय MN01A-K7218 नम्बरनि गारिजों आसामनि जानानै बेंगालुराव लांनायनि बाथ्रामोन। नाथाय बशिष्ठ पुलिसनि जेयाव नाङो आरो कौटि कौटि रांनि निसा गोनां टेब्लेटफोरजों लोगोसे सानैबो पेडलारखौ हमजायो। चिरां जिल्लानि बिजनियाव सारअन्थाइ गावना सासे आइजोनि जिउ गोमादों। बे जाथायाव गुबुन सानै आइजोआ जखम जादों। बिजनी नोगोरनि साहा फारसे थानाय खुख्लुं दैमानि रुगुङाव जादों बे जाथाया। आबाद फोथाराव माइ गायना न'आव गिदिंबोफिननाय समावनो हरखाबै सारअन्थाइ गावनायाव सासे आइजोआ जाथाइसालियावनो जिउ गोमायो। गुबुन सानैया गोब्राब जखम जायो। मख'नो गोनांदि सारअन्थाइ गावनायाव जिउ गोमानाय आइजोखौ 28 बोसोर बैसोनि किंकी कासुआ होननानै सिनायथिदों। जखम जानाय गुबुन सानै आइजोखौ 20 बोसोर बैसोनि सन्जिता कासुआ आरो 30 बोसोर बैसोनि मीना उरां होननानै सिनायथिदों। सारअन्थाइ गावनायाव जिउ गोमानाय आरो जखम जानाय साथामबो आइजोखौ उसिगुरिनि होननानै मिथिनो हादों। रिपर्ट बादिब्ला सारअन्थाइ गावनायाव जखम जानाय सानै आइजोखौ जायगानि सुबुंफ्रा गोख्रै बोखांनानै बिजनी पेटागाव सिभिल हस्पिटालाव थिसननाय जादोंमोनब्लाबो साबसिन फाहामथायनि थाखाय बङाइगावनि सिभिल हस्पिटालाव दैथायहरनाय जायो। ओरैहाय बलामगुरि पुलिसआ जाथाइसालियाव थांनानै किंकी कासुआनि गोथै सह'खौ बोखांना थानायाव लाबोयो। रायजोआव फिन आंखाल जानो हागौ संग्रा गेस। आसामाव फिन संग्रा गेसनि आंखाल जागोनखौ नुहुरदों मानोना नर्थ इस्ट पेकेट एलपीजी ट्रान्सपर्टार एसोसिएशन सुंद'यै NEPLTA दिनै थुंगेनाय गैयै सोमावसारनाय हांख्रायदों। मिथिनो हानाय बादिब्ला दिनैनिफ्राय रायजो नाङै गेस सिलिन्डार रोगाग्रा गारिफ्रा बन्द थादों। इन्डिया अइल कर्परेसन IOCL खुंथायनि हेंथायै आसामनि गेस सिलिन्डार रोगाग्राफोरनि दाबिफोरखौ सुफुङैनि थाखाय नर्थ इस्ट पेकेट एलपीजी ट्रान्सपर्टार एसोसिएशनआ बे हेंथा सोमावसारनायखौ हांख्रायदों। मख'नो गोनांदि गेस सिलिन्डार रोगाग्रा गारिफ्रा बन्द जानायनि थाखाय रायजोनि मोन 7 बटलिं प्लान्टफोरा आबुं बन्द जागोन। दिनैनिफ्राय बन्द जानाय रायजोनि मोन 7 बटलिं प्लान्टफोरा जादों साहा गुवाहाटी, तिनिसुकिया, गपानारी, सारपारा, बङाइगाव, डिमापुर, सिलचर आरो दुलियाजान। कक्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमा श्रीरामपुराव सिमलतापुर थानानि पुलिसआ 31 नं राजा लामायाव गंसे ट्राकखौ सिग्रोमनानै गोबां बिबांनि होबथाजानाय कक सिराप एबा फेग्रा पेन्सिडिल कक सिराप बोखांनो हादों। RJ18 GB 1950 नम्बरनि ट्राकखौ सिग्रोमनानै गासै 36 कार्टुन कक सिराप बोखांनो हादों। मख'नो गोनांदि गुबुन रायजोनिफ्राय फैनाय बै ट्राकआव गुबुन मुवा बेसादजों लोगोसे पेन्सिडिल कफ सिरापनि गासै मोन 36 कार्टुनखौ लाबोफादोंमोन। पुलिसनि सुलुङाव फोरमायनाय बायदिब्ला बै पेन्सिडिल कफ सिरापखौ सिलचर फारसे लानो गोनांमोन। नोजोर होनो गोनांदि आथिखालाव गोबां खेब गोबां गारि मटराव बेबादिनो आयेन बेरेखायै होबथाजानाय कफ सिराप एबा ड्राग्सफोरखौ पुलिसनि मेगनाव हाद्रि सारनानै लांलाय लाबोलाय खालामनायखौ नुनो मोन्दों। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि बेन्दोङाव थानाय खुस्राबारि बड' गोजौ फरायसालियाव बोरसि गाथोननि आदा हानजाया दिनै नैथि खन्थाइगिरि जुथुम मेलखौ मेहेरगोनाङै खुंफुंदों। फुंबिलिनि 9 रिंगायाव बर' थुनलाइ आफादनि फिरफिला बिरहोयो। बे हाबाफारिखौ मावफुङो गबरथाना गुदि बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि मणिकान्त सरगयारि बिथाङा 10 रिंगायाव बोरसि गाथोननि आदानि नैथि खन्थाइगिरि जुथुम। बे हाबाफारिखौ दैदेनो बोरसि गाथोननि आदानि आफादगिरि प्राणेश्वर ब्रह्मआ। बिथाङा बे हाबाफारिखौ बेखेवो सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि डम्बरुधर बसुमतारी बिथाङा। बे जुथुम मेलाव खन्थाइ, सुंद' सल' आरो फेस्ला आवरायनायबो लानाय जादों। बेखौ बेखेवनानै होयो JKB कलेजनि गोरायुं जुनु सरगयारि बिथाङा। खन्थाइ, सुंद' सल' आरो फेस्ला आवरायगिरिफोरनि मुङा फारियै बाबुराम बर' सुंद' सल', सनाराम बसुमतारी सुंद' सल', जवाहरलाल गयारी खन्थाइ, पुर्नमहन गयारी खन्थाइ, सुक्रधर बर' सुंद' सल'। बिथांमोनजों लोगोसे गोबां लिरगिरि बिथांमोनबो बाहागो लाफैदों। बिथांमोनजों लोगोसे सुंद' सल' आवरायफाबावो बोरसि गाथोननि आदानि आफादगिरि प्राणेश्वर ब्रह्म आरो बासिराम बर'। बिथांमोनजों लोगोसे गोबां लिरगिरि बिथांमोनहाबो जुथुम मेलनि
जोबनायाव मान बावनाय हाबाफारिबो लानाय जादों। बे हाबाफारियाव मान बावजेनो बोरसि गाथोननि आदानि नेहाथारि बासिराम बर' बिथाङा बे जथुम मेलाव गबरथाना हालामनि बोरसि गाथोननि आदा हानजायाव थानाय साफ्रोमबो बिबानगिरि बोसोनगिरि सोद्रोमा गबरथाना गुदि बर' थुनलाइ आफाद आरो गबरथाना दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि आथिखालनि आरो बारग' दैदेनगिरि बोसोनगिरि हालामनि मेलेमजिबि समाज सिबियारि गोदान गोजाम लिरगिरि फोरोंगिरि आरो गासै फरायसाफोरबो बाहागो लाफैदों। हानि फोरमान बिलाइफोरखौ न'आव थानानैनो गोरलैयैनो मोननो हानाय बायदियै बिटिआर सोरखारा फोसावबाय मिशन बैसोमुथि। फैगौ बोसोरनि जानुवारि दाननिफ्राय मिशन बैसोमुथि एप्सनि गेजेरजों मावखुलियाव थाङाबालानो न'आव थानानैनो अनलाइननि गेजेरजों हानि फोरमान बिलाइफोरखौ गोरलैयैनो मोननो हासिगोन। बे बाथ्राखौ बिटिआरनि गाहाय मावफुंगिरि सोद्रोमा प्रमद बर'आ फोरमायथियो। बेजों लोगोसेनो गाहाय मावफुंगिरि सोद्रोमा प्रमद बर'आ बुंथिबावोदि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक ओनसोलाव ट्राइबेल नङै गुबुन हारिनो हानि मोनथायखौ होनाय जाया बेयो भारतनि संबिजिदावनो लिरखानाय दं। बेखौ लानानै साननांगौ गैया। ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि चेप्टार 10 आव लिरनाय बायदियै आदिबासि गोरखा आरो कचरा राजबंशिनि बे मोनथाम हारिखौ प्रटेक्टेड थाखोआव लिरनाय दं। बेनि अनगायैबो गुबुन हारिनि हानि मोनथायखौ होनाय जाया। खुंथाय गोहोनि सोरखारा हाखौ रैखाथि होनायनि थाखाय गोख्रों खामानि मावगोन होननानै बिटिआरनि गाहाय मावफुंगिरि सोद्रोमा प्रमद बर'आ बुंथियो। बेजों लोगोसे थाइ आहम मरान मटक कच राजबंशी आरो आदिबासि बे मोनद' हारिनो ट्राइबेल मर्यादा होनो सावरायनो नागिरनायनि सायाव बिटिआरनि गाहाय मावफुंगिरि सोद्रोमा प्रमद बर'आ बुंथियो। संबिजिदाव जाय लिरनाय दं बेखौसो होनो हागोन। संबिजिदाव ट्राइबेल होनो हानायनि मर्यादा एबा मोनथाय गैयाब्ला बेखौ माब्लाबाबो ट्राइबेल मर्यादा होनो हाया। सोरखारा बे मोनद' हारिनो ट्राइबेल होयोब्ला गोजौ बिजिरसालियाव गसर थिसनब्ला बेनि सायाव बिजिरसालिया थि खालामगोन आरो सोरखाराबो बेनि सायाव सावरायनाय जागोन होननानै बुंथिदों। मिशन बैसोमुथि बेखेवनाय बिटिआरनि लोगो गाहाय मावफुंगिरि सोद्रोमा गबिन्द बसुमतारी मावफुंगिरि सोद्रोमा रनजित बसुमतारी रेवरेवा नार्जिहारि दावबायसा बर' उरुप कुमार दे राकेश ब्रह्म घनश्याम दास एमसिएलए बिजितगोरा नार्जारी बिथांमोनजों लोगोसेनो बिटिआरनि मोनबा जिल्लानि दिंखनारि अफिसार लेन्ड रिभिनिउनि गासिबो मावख'गिरि बिबानगिरिफ्रा बाहागो लायो। दिनै मोनाबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।